सान्थियानो गैथारला सान्थि मालाय जायगायाव खारनानै थाफैबाबो खोमायानो बुंजोबो मारै जाजोबखो होनबा फाबानो नांगासिनो दंमारो होननांसिगोनलै उसु खुथु दावरावानो जोबला माथो बड'लेण्डआव बिखाफ्रानो खामग्लिलाय लांजोबबाय बबे मोनसे प्रब्लेमखौ खोनासंबावो लाइफआबो दुखुसो कमेडि बानायबाबो माबा कमेडियानफ्राबो माथो मानसिफोर हख्लायग्रासो जाजोब्बाय नै बर'फोरनालाय गोदोनि माबा भइस लिक जानायफ्राबो नंमारगौ होनबा बोरै जाजोबखो नोंसोरो खुगाफ्रानो अगाले मोनलायलाङो नोंसिनि खोथाफोरखौ खोनासंबाय थाबा भिडिअ खेवबानो भाइराल दावराव मालायखौबो नायनो बायो गावसिनि दावरावखौनो खोनासंबाय थायो बड'लेण्ड दावराव थिक होनहरनायखौ नुवाखै होनबा नै नोंसोरखौ रायलायनायाव बुन्दु मोजांब्रा खबरा नोंसिनियासो बड'लेण्डआव मा दावराव जाबाय थायो एकदम बेखौसो सोंहरनो नागिरदोंमोन आङो गोदान नामा बन्दु साबसक्राइब खालामना हो चेनेलफ्रा एसे सापर्ट खालाम आंनिखौबो मेसेज हरनानै दोन दा नायनानै नोंखौ गोदान बायदिसो नुदों आङो ब्र'खौ साबसक्राइब खालाम नोंनिखौ बानायगोन आङो भिडिअ मोनसे नायनानै मेसेज हरनानै दोन उदालगुरिनिलै ब्र' उदालगुरिनि आं दुखुसो दिनैनि बड'लेण्ड दावराव एकदम मानसिफोरनो दुखु खोन्थाहरदों आङो सामफ्रामबो दावराव आंनिखौबो भिडिअ नायनानै मेसेज हरनानै दोनलाय नोंनिखौ दा बे लाइभनिखौ नुनाय नङाना आङो थाख्लाय एकदम थाख्लाय बायदि जानांगौ हा हिनजाव साथामबाव आरो सासे हख्लायबावनांगौ नोंनि मथे उन्दै हिनजाव जागौ जेलाव हरगारगोन दालै नोंखौबो हो ओरैनोबा लाइभ खासो नै गाज्रि दा बुंनानै ला सोरमोन बे होनना सोंहरबा आं मा खालामनांगौ जाखो मा खालामगोन बे थाख्लाया नङा सिगाङावनो बिनि सोरबा हिनजावजों फन रायलायनाय रेकर्डिं खोनानायाव बिसोरनि नामखौबो लादोंमोन ना बै समाव सोरजों दावराव जायामोन थाख्लायमोननि नामखौबो लादोंमोन ना बिसोर ओरैबायदि गाबनो ना मानो जुनु बर' दुखुलै नोंसिनि बे बड'लेण्डखौ खोनासं खोमायानो बुंनानै नैबिसिम सफैबाय नै उसिहां जानो नागिरबाय एकदम रागा जोंनो ना मिनिनो होननानै एकदम एसे देफ्रामजोबनो गासिखौबो आंबो ओरै देफ्रामनानै लानोसै आसियाव सिरि था नोङो दुखु समाव बिदि बुंदेर खालामहरना आं मानसिफोरजों रायलायनो ओजों लोंनाय जानाय माबानि जुवा दारुनि बन्द' खालामनांगौ आरो नोंहा माबा साबसेसो होनहरबावदों बेयाव आसिखौनो ओरै हमनानै लाबोनानै देख्रुबगोन आं नोंनिखौबो हमजादों होननायखौ नुवाखै होनबा भिडिअ होदों माथो मानसिफोर सोरबा उन्दै गथ'खौनो मा बदनाम खालामबावखो हिनजावानो साथाम गानो माथो बेनालाय थाख्लायना साबस्क्राइब खालामलाय बोराय माथो बेखौ गाबोन लांसिनसै अफिसावसो औ प्रब्लेम गैया दा मोजां खामाय गैया मेगन मोदै गैया सानाव मावबाय था 8 घन्टाल'सो जायो नङाबा जोंबो थाम्फै अरजागोन आरो दुंगारगोन मोनाफ्रावबो खालामलायनांगौ गावजों गाव भिडिअ नायलायनानै डाइलग होलायबाय थायाबा जालालै बड'लेण्डआव ओंखाम गैला नायलाय माबा साबस्क्राइब ओमफ्राय माबा शेयार खालामलायबासो लाइभ होदों आं भिडिअआव मानसिफोरखौ रायहरनो
मैं फोन से बात करता भैया, फोन से अकेला में बात करता मैं, देखो कोई नहीं है ना, वो लोग खाना खाएगा अभी, किससे बात करेगा मैं, अपने आप को देख के ऐसे ही बात करते रहते हैं मुझे। माबाले बिहारी सासे आं फनाव ओरै लाइभ होनायखौ नायनानै गल' नारबाय मा जाखो सानदों बे सासे। हमारा बिहार का भाई दोस्त, बिहार का है ना भाई, बता रहा हूँ दोस्तों को बता रहा हूँ, मेरा बिहारी भी फ्रेंड है बोल के, है ना। बता दो। बिहार का भी फ्रेंड चाहिए ना मेरे को, इसलिए वो लोग आएगा अभी आपको देख सुन के। बोरायना बोरै जाखो माबाया चेनेला बानायना हरबाय माथो बिदिखौ बानाया न'आव थांनानै। आलि माबा जावनायाव मबाइलखौ फज'नानै दोनहैबाय थाबानो जायो, रोङा बेयो। भिडिअखौ आं हरबा नोंनि चेनेलाव आपल'ड खालामना होगौमोन आङो। गैया दिनै जेबो गैया। गुड नाइट।